अनला औवा गाजा ओमफ्राय दाउ बेदर माया लाखांबाय बाबान मा दोना थुला मुगासिनो उन्दुनांगौबा साना हाबखागोन बे हेल' एभ्रिवान खुलुमबाय बयखौबो नोंथांमोनखौ दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअआव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय आरो खुलुमनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्राय दिनै जोङो मोनसे जायगायाव फैलायबाय आरोना नोंथांमोना नायलांदो जोंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांबाय थादो बयबो। दा नै बिथिंजा जगार खालामगासिनो आंनि हाजबेन्ड दङ ओमफ्राय आइबो दङ र' देखायगासिनो आङो नोंथांमोननो। जोङो पिकनिक जानो फैफिनलायबाय आरोना दिनैबो दाखालिथ' आंनि हाजबेन्डजों आंजोंल' फैदोंमोन नालाय ओमफ्राय दिनै जोङो ज' फैबाय आरोना आइबो फैबाय दिनै साथामजों आरामनो पिकनिकखौनो जाहैनोसै थौ होननानै माने फैबाय आरोना न'आवनो संखाजोबनानै लाबोदों जोङो। दा बाथोन देनो नागिरदों हाजबेन्डआ ओमफ्राय बिथिंजा आइया मा होनो थाइबें हानो नागिरदों आरोना हालदै गोथां बाथोन देनो नागिरदों। नोंथांमोना जाफेरदोंना जाफेराखै? आंबो जायामोन सिगाङाव मोजां मोनामोन दानिया मोजां मोनग्रा जाबाय हालदै बाथोन होनबाथाय। आं बिराद मोजां मोनो। नोंथ' मोजां मोनखायो? बेखौ सान्दुंआव दसे फोराननि र'। अबाव फोरानहैनो नोंलाय? गोरान रानबाथाय मोजां जायो। औ हालदैया एसे दै जायोना देबाथाय ओमफ्राय बेखायनोथ' जोङो न'आव जुदि देनाय जाबाथाय बांसिनानो हालदैखौ एसे सारायाव एवथ्रोना लानानैसो देयो आरोना लोगोफोर। ओमफ्राय दिनै आथुर जाबाय नालाय अबेबा फैनो होनबाथ' आथुर जाखायोना ओमफ्राय एवस्लाबनानै लाबोनो मोनासै दा ओंखायनोथ' बबेयाव फोरानहैगोन नोंलाय? आं हालाहाय जाद खालामो। जि दै गांदों होननायसै आंबो थाइबेंआ थाइसे बोराय फैदों जेबो नङा दे थाइसे बोराय फैदों। सान्दुंआ गोसाथारहाय लोगोफोर ओइ बथला गेदेरद्रायहाय गुसु आराम मोनलायबाय। आं हालदैया रानबाय र' लाना आं ओइ माबाखौ खांसिखौ एसे आख्लायनि र' ना आख्लायफिननि हालदै लायनो थांबाय सासेया हालदै फोराननानै हनै लाबोबाय ओंखाम उखैथारबायनो माखौ मेकआप फोननाय बायदि नुलायदों सं मेकआप फोननाय बायदि नुलायदों बानायखाबायानो दं। जाखांना जा जिरायनो हामदों ना बोथोरा बारा आंबो गामसा गानस्लायनायखायसो मोजां मोनदों। आं खोन्थानो होनो नागिरदोंमोन आङो इयो माने न'आवनो होनखादो आरो आङो गामसा लांफागोन लंपेन्टखौ खुना दोनगोन गामसा गाननानैसो जागोन ओंखामखौ हान्थि गोजोनहाय बिदि होननानै माने गामसा लाना फैफादों आरोना गानस्लायबाय ओमफ्राय ओंखामखौ हैनो माया एसेलाय इनि थोरसिखौ मोननायजों आंनि बेयावनो जानोसै खिजा आखलाय बेहाय आं हानायखौ रोङाब्ला नोंसोर दानो बिदि नङा हानाय नङा गेजेराव खावब्रै हाबानो जागोन आं जायानो पियास जागोन आं जागोन दे बेदर जाबा जानो लुगैयो आङो। नै लोगोफोर अनला औवा गाजा ओमफ्राय दाउ बेदर ओमफ्राय औवा गाजा न'निनो औवा मेवाइ दानब्रबलायबाय आरोना आइया मानो मेवा नायनांगौ बेदरजों खोथा गैया मेवा नांगौ दं बेदर ओंखामा जोंनाव खमद्राय थांबाय खोमा होफिननि र' दा लागोन दे ओंख्रिखौबो होजोबनाङा दा लागोन लानो हागोन दे होमबा जाबाय आं जादो जायाबा औवा मेवाइ अनला दाउ ओमफ्राय बिथिं थाइबें हानानै लाबाय ओमफ्राय नैबेथ' नै दासो इयाव देफैबाय हालदै बाथोन ओमफ्राय मैथाजों ना बेबो न'निनो नामोन न'नि फुख्रिनि ना सें ओमफ्राय बेखिनियानो आरोना सिम्पोलहाय लानानै फैबाय आरो आंथिं बिदि एकदम सिम्पोलहाय लाबोबाय आरोना दाखालि जेबो बेदर आरि संनानै लाबोआखैमोन ओमफ्राय दिनै ओंखायनो ज' आइबो फैबाय नालाय गोथावनो बर'नि ट्रेडिसनेल ओंख्रिजोंनो स्रायनो खनसे मानासाव जानानै फैनोसै होननानै सानजौफुनिखौ बेयावनो दिनैहाय जानो होनना फैनाय जाबाय आरोना जोङो लोगोफोर दाना जों जानोसै आं जाबायानो औ बिराद उखैदों दे आलु जाद' ओइ माबा स्प्राइट ना मा लाबोदोंमोन माथो अबाव थाखो दायो लोंनो हागोन दे ओंखाम जाखांनानै जिरायबाथाय
फैद' जानोसै गिसिबबो लाबोखालायदों आंहा नै लोगोफोर गलांबाय नामा गिसिबबो लाबोखालायदों आंहा नै होननानै माबोरै गलांखैलाय आंहालाय गैया नङा गफेराखैमोन जों बोरै गनाय नै हांथाग्राया बांद्राय माबा नङा टेस्टि अनला ओंख्रिया अनलाया गोथाव जाखायोना थारदों माथो जानाया आहाबो जानोसैलै फैद' एसेबां आंबो जानोसै आं ओंख्रिखौ एसे लानो औवा मेवायानो बेसेबा गोथाव जाखादोहाय सयथिबो बाबाय जाया मेवाखै आं जाबाबो हायाखै अनलाखौ दहाय जाबाबो दाबो ओमफ्राय दा हरावबो जाबावगौमोनसो आं मोनबाय दंखायो माथो ना न'आव हराव हरनिबो गोसोखांब्रबबानो फैयोहाय जों लोगोफोर एकदमबारे बिमायाबो अनला हाखु दाखु देब्रबलाबायबाय औवा गाजा दानैबाय ओमफ्राय आंहाबो जल्दि ओंखामखौ जाननानै होबाय हासबेन्डआबो बेदर लानानै फैब्रबबायबो आरो सानब्रबबाय फैब्रबबायथार लोगो औ गोजोननायानो आलदाखा बेफोरबायदि फैनानै जानायनिया ना गरमाव न' सिङाव जाबाथाय गरम मोनो दायो बेसे थान्दा बारा ना फांखाबाबो खाथिया फांखानि बारा गरमसो जायो ओंखाम मानो नांला माया लाखांबाय बाबानबा थोगोन ना थोला थोयो थोआ जायो नामा एसे नांबावगौ मानो नांगोन मा नांला खम जाबाय बाबा खम जाबाय नामा गैला ओंखाम आंथ' नांखाला आंना जाबाय ओंख्रिया दं मेल्ला मेवाखौ मोजां मोनो ना मोनाखै मेवा मेवा जानो मानो मेवा नांगौ मेवाखौ ला लांफैलायला सुरुब्ला जुदि न'आव गारबोखादों मैथाखौ गोथाव मोनजायाखै नामा जायाखै माथो अनलायानो गोथाव जायो सबायजों दाउजों खनसे जागोन र' जानो लुगैना दं न'आव जागोन ना फैनानै जागोन न'आव सान्दुंआ नांबाय मानाव ओरै फैदो इस्तांबो होमबा माया र' जाखांखाबाय जाखांनायालाय माया गोरलैमोन ना मेवाया मेवा जाबा गोरलैखौ जानांगौ होमबाना गोथाव जायो साद जायो दैसब जायो राद्रायनायखौ माबा साखाब जायो आरो एसे खास्रो जानो नागिरो दा जानाय बायदि जानांगौ ना जाबाय था जाबाबो हाया एकदमबारे गोरलै नालाय गोरा होखायाखै लाबोनायनि अनलाखौ नांगौ आंबो बेखिनिखौ आं लाजोबनोसै दे ला गोथाव जाबाय आंबो जोंखौ बिदिनो बेरायनो लाबोबाय थादो ओइ मोनलायदो सं गगायाव बोरैबाबा गाज्रि मोनगासिनो स्प्रेडआ थान्दा जालायबाय खोमाहाय गरम जालायबाय होननांगौ थान्दा बावदों उल्था जादों सान्दुं नांनानै गुदुं जाबाय खोमा होननांगौ मा होनदो गुसु जाजोब्बाय खोमानो नङा लोंनि र' एसे पिकनिकफोर फैबाथाय जेसे पुरि रुटि माबा माबि चावमिन टावमिन बिदि
जानानै माने जानानै थांबाबो गोसोखौ गोजोननाय मोना आरो देहाया थाजिम मोना जानायनि माबायाव माने ओंखामखौ जानो मोनबा ओंखामखौ लाबोनो मोनबा गोजोननायसिन मोनो आरो दा जेरै गोजोननाय मोनदो अनलाजों दाउ जाफैनानै गय जानो मोननाया मोजां मोनो बेदर जानानै जानो लुगैना गय नङाबा बिसिंखा खानांगौ एसे खस्थ' जों माबा सलायनो रोंदोंना बेखौ बन बानाय गेस माबाया इसोरो मालाय बनजों ओंखाम सङो दुखान ना खरिखौ खनसे खालखौ जले ना पिकनिक खालि पिकनिक खालु दे खुरि एसे गोलाव जानो गोलाव जानो नागिरलाबायबाय खोन्थानाय दिसुं सासेया इथिं खर'आ सासेया इथिं नोङो ओरैजा बाबाय थोनलायबाय आथिं खरसा जानानै आथिङा खरसाया खैथिं जा ए मानसि मोजां बारनांदो गया उन्दुलांखागोन गया उन्दुलाङो बांसिन बारायगोन मुगासे उन्दुनानै थांसै नामा मुगासे उन्दुनांगौबा सान हाबखागोन बे ini bisa yang balaynya bay harus spray kayak silang aja kuliner nih kuliah birat gobaw जिरायबाय रायलायबाय रिल्सबो बानायबाय उदाला नुबायसन बेलासिथारबायना थांनायावनो मोनाब्लि जाहैखासिगोन बेलासिथारबाय लासै लासै थांनांगोन ना ओमफ्राय र' माखो सोंनि मोजां मोनदों ना मोनाखै पिकनिक जानो फैनानै ओमफ्राय बोरै मोनखो फैनानै मोजां मोनदों ना एकदम गरमनि बार बारबाय थानायाव ओंखाम जानो मोननानै आरामनो होमबा दिनै बेखिनियावनो दोनथ'नोसै ना भिडिअखौ थाबैनो लोगो मोननो नाजागोन बाय बाय लोगोफोर